मोसानायाव रोंगौथि गोनां माखासे फोरोंगिरिफोरा उन्दै गथ'फोरनो मोसानायनि फोरोंथाय होदों। टंला रान डान्स एकाडेमियाव गथ'फोरनि थाखाय गोलोम बोथोरनि मोसानाय मावबादा लादों। गोलोम बोथोरनि दान मोनसे बन्द'खौ ओरैनो बारहोआलासेनो उन्दै गथ'फोरनि थाखाय मोसानाय फोरोंथायनि मावबादाखौ लादों होननानै मिथिहोदों। लोगोसे गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डआव खुंजानो गोनां डान्स बड'लेण्ड डान्स बादायलायनायाव उन्दै गथ'फोरखौ बाहागो लाहोनो हानाय बादिनो साखाफारा खालामनायबो जादों होननानै मिथिहोदों। टंला रान डान्स एकाडेमियाव दाबो मोसानायनि मावबादाया सोलिगासिनो दं आरो मुं थिसननाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दं। बेनिखायनो जायफोरा मोसानायखौ मोजां मोनग्रा एबा गोसो गुदुं बिसोरो बाहागो लाहैनो हागोन होननानै मिथिहोहरदों। थांगौ जुलाइनि 1 तारिखनिफ्राय 24 जुलाइसिम जोंनि सामार भेकेसननि वर्कशप जागासिनो बेवहाय टंला रान डान्स एकाडेमि। आंनि लोगोसे दङ बिथां दुर्गा सार, सोमदोन सार आरो बिथिं दङ अनुपम सार। स' बिथांमोना जोबोद खस्थ' खालामगासिनो बेयाव आरो जोंनि बेयाव हिप हपनि क्लास, कन्टेम्परारि, एरियेल सिल्क बायदिसिना जोंनि बेयाव वर्कशपआव गथियाफोरखौ जोङो फोरोंबाय थादों आरो बिनि लोगोसे स्किल डेभेलपमेन्ट जायखौ मेन्टेलि ग्रथ जानायनि बेयाव ट्रेनिं होनाय जादों आरो लोगोसे फैगौ डान्स बड'लेण्ड डान्स बिनि कारनेबो जों बेयाव रिहार्सेल खालामबाय थादों जाहाथे जोंनि टंला एरियायाव जोङो मोजां डान्सारफोरखौ लाना थांनानै बेवहाय जोंनि टंला ओनसोलनि जायगानि नामखौ जों जाहाथे माने गुबुन जायगानि मानसिफोरा जाहाथे मिथियो टंला होननानै। स' बेवहाय गासिबो हेफाजाब लानायखौ आं लुबैदों, मानो होनबा बे मोजां मोनसे श' जागोन डान्स बड'लेण्ड डान्स। आरो आङो थेंक इउ होदों बिथां NBNN निउस चेनेल एन्ड बड'लेण्ड रादाब नोंथांमोना बेयाव फैनानै जोंनि बेयाव वर्कशप जाबाय थानायखौ जाहाथे हेल्प खालामदों। स' थेंक ইউ ছ' মাছ। আৰু মই ক'ব বিচাৰিছোঁ আজি জুলাই 1 তাৰিখৰ পৰা আমাৰ 24 জুলাইলৈকে কণ্টিনিউৱাছলি আমাৰ ডান্সৰ এটা ৱৰ্কশ্বপ হৈ আছে। তো বৰ্তমানলৈকেও যদি কোনোবাই আহিব বিচাৰে আহিব পাৰে টংলা ৰান ডান্স একাডেমি নিয়াৰ টংলা হাই ছেকেণ্ডেৰী স্কুল। আৰু যিহেতু ডান্স বড'লেণ্ড ডান্স এটা ৰিয়েলিটি শ্ব' হ'ব গৈ আছে, ভাল ডান্সৰ কম্পিটিশ্যন হয়, কম্পিটিটৰবিলাক ভাল আহিব। তো সকলোকে মই অনুৰোধ জনাইছোঁ যাতে তাতে পাৰ্টিচিপেট কৰে। আৰু অহা 28 জুলাইত ডান্স বড'লেণ্ড ডান্সৰ অডিশ্যন আমাৰ টংলা ৰান ডান্স একাডেমিত হ'বলৈ গৈ আছে। তো সকলোৱে যাতে আহি ইয়াতে পাৰ্টিচিপেট কৰে আৰু নিজৰ নামটো যাতে সকলোৱে জানিবৰ কাৰণে আপোনালোকে আহক, যাতে নিজৰ নামটো, নিজৰ পেশ্যন আৰু নিজৰ যিটো হবি সেইটো যাতে সকলোৰে আগত দেখাব পাৰে। थैंक यू सो मच। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। SI निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।